Hai guys, खुलुमबाय आंनि बे बड'लेण्ड ब्लग श'आव बयबो फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना दासान्दि इसोरनि अननायाव मोजां दं आंबो मोजां दं ओमफ्राय ओरै अखा हादों अखायावनो भिडिअ बानायबाय आङो दिनै मानि सायाव भिडिअ जागोन होनबा जानला मोनलासो दै लोगोफोर आङो भिडिअ दिनैहाय रिडाक्सन नागिरहैनो नागिरदों दै बेखौनो आङो दा थांनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोनहा आरो आंनि बे जाय गोदानै हाबफैनानै नायदों आंनि बे बड'लेण्ड ब्लग श'आव अननानै साबस्क्राइब खालामनो दाबावथारदे लोगोफोर आरो लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामथारनो हागोन दे लोगोफोर आङो मा मोननाय जायो दा थांनानै आंनो नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आरो आङो बिदिब्ला थांबाय थानोसै थुदो बिदिब्ला आङो माबाखौ भिडिअखौ दा देखायहैसै जायगायावल' आं थांबाय थानोसै थुदो बिदिब्ला लेट्स गो नै आङो दायोहाय दखानखौ मोनफैबाय लोगोफोर मा खालामनाय जायो नायलांदो नोंथांमोनहा माबायदि दखानखौहाय नै आं देखायलांसै खम दामाव मोनगोन लवारफोरनि थाखाय हायारफोरनि थाखाय नङा लवार आइजोफोरनि थाखाय लांफै ओरैबायदि फ्रेस माल मोजां फ्रेस ओरैबायदि बासिना लानो हागोन 800 खम दामाव हरगोन 800 रिडाक्सन लांफै रायजोफोर लांफै बर' आइजोफोरनि दख'ना गोमो गोथां लांफै नै लांफै बर' आइजोफोरनि थाखाय आइजो आइलाफोरनि थाखाय नङा आइजोफोरनि थाखायल' गोजा गोथां फाख्रा सिख्रा बबेखौ गाननो बबेखौ मानो गावबागाव सइस बायदि नै लाबाय आङो दख'नाखौबो लांफै बाजार रड ओरै एलआइसि अफिस खाथि एलाहाबाद साखाथियावनो लांफै खम दाम लांफैनो हागोन गावबागाव सइस बायदि बासि लांफै बयबो लांफैनो हागोन